आबो नै माथो माबा लांथिखुनानै थादों नोंलाय लांथियासो दंजोबो मानसिफ्रा जेराव थाङाखै बेखौनो लोगो मोना सोंदोंमोन आं बाजाराव थाङाखै बाजाराव थाङाखै फुङाव दैलांनि जेबो मैगं फुयाखै सोरनि सारादु सोर आबौ सियालमारि अबे सियालमारिब्रा गरमथार ना नोंसिनावबो मैगं फुयाखै जेबो दैलांनि जा गरमब्रा नोंसिनावबो आयौ Hakw थाङाबालाय आबौ जा गरमलै नोंसिनाव माथो आबौ आबैमोन लागौ जा गरम माथो साख्रियाव थांदोंमोनलै जोंनाव थांथ'वाखै आबैया दाबो ए जोंनाव थांदोंमोन आबै लागोआ मा गामि गोजान क'क्राझार दरं जिल्ला मा मा होनदों दरं जिल्ला नामा बेनि न'आ बेनो नै लोगोफोर आबैनि न'आ एकदमबारे ओंखाम संग्रा आरोना बे ओमफ्राय बैयो जाहैबाय उन्दुग्रा जोङो सिगाङाव न' दंमोन सिफायबाय गभर्नमेन्टनि मोनसाबनाय जेबो जायासै खमला जायासै ओंखाम संग्रा बेनो आरोना खेबसे जों लुफैलायनाया बेनोमोन आरो न'आ खेबसे बेयावसोमोन सिफायनानै दा बेल'सै नैबावहाय ओमफ्राय नालेंखर बिफां गिदिर दंमोन आरो गोदो जों उन्दैयाव खान्थाल बिफां ओमफ्राय नालेंखर बिफां गिदिर दंमोन गैला दानफायजोब्बाय ओमफ्राय नै फुल बेराबो मोजांथार गोदो संसार जाबा बिराद मोजांमोन बे जायगायावहाय आबै आबौमोना आयु आं जायालै नालाय सेवग्लिजोबनाय आयु बे जाजायो ओमफ्राय मुदुफुला बिदि फ्रि फ्रि थायो आरो ना गिदिरजोबखा मुदुफुलानो होद जा गरमब्रा नोंसिनावलाय बिफां फांसे बारा बे जाजाबायो जाजायोहाय गोदाव सोराव माने गाव जायाखै आयु मोनामाखै सेवनायसो दां मोजाङालाय मोजां हनै ओमफ्राय नैबे खावसेया गेसावसो सिखा गिदिर गैया आरो बिदिनो जायो दानखावलाय मोजां नङा साराय दंफैयो बेनोसो उदै गाज्रि जानोलै उदै मोजांसो जायो दुगैनो नागिरखोमाखो नों गाज्रि जायोसो दुगैनो नागिरखोमाखो जेबो मैगं गैया नोंसिना गैयाहाय हनै खुबैथ'वाखै दानखावलाय माबायदि ब्ला होलांब्रा बेखौनोथ' नारसिनदों मारै बोलो गैथारै ब्रेंल' होलांदो माबायाव गोरा गिदिर गिदिर थायहोबाय नालाय मालाय जाया आंहासो गोरलैयावनो माने फानहरो माथो गोरा जाखो ब्ला होलांलाय नारसिनलाय खामफ्लाय ओरै होदो नारसिननो हाया बेलाय माथो डाइरेक्ट थांखायो हबिलाय गोदाव सोराव जिब्रै गोदै बुखावदोल' जाजोबदो आं जाला आबौ जागोनदां हनै मुदुफुला होफैलाय है थांसै मा ओंख्रि संखोमोन आबै
माथो बानलुआबो थाइनैल'लै जेबो गैया हनै खासि लगायदों मुदुफुलजों जाहैदो नै मानो खासि लगायदों नों मुदुफुल दंथ' ओइलाय मुदुफुल संख्रि लगायनानै आबौनो फैलाय आबै फै ओरै ओरै जानोबानो फै मुदुफुल फै मुदुफुल नैबाव दं नै ओइलाय मुदुफुल ओइलाय नै बेलाय मुदुफुल ओइ ओइ जाया जों जाया मानो जाया जानांगौ आबौआ फुरा जेन'बा जेबो मिथिया माने आबौमोनाथ' गोदोहाय जेबो मबाइलबो लानो मोनखायाखैमोन माने आंनि बादलु बादला खालामनायफोरखौबो जेबो नुवाखै नुनाया नुबाय जेन'बा खेबसे खेबनै बारबाय आरो आबौनि सिगाङाव खिन्थु आं मा भिडिअ बायदिसिना खालामो मायो बेफोरखौ जेबो मिथिया आरो इउटुब टिउटुब फेसबुकआ मा बेखौ जेबो मिथिया बिसोर माने सोरनाबा सोरनाबा बिबौफ्रा जेन'बा नुयो आरो जेन'बा नायो आरो जेन'बा आंखौथ' दा बे आबौआ जेन'बा जोंना फिसौ सानसुमा नार्जारिया बेफोरबायदि बादलु बादला खालामोमोन बा उमुक जेन'बा फरायनाय कलेज फरायनाय होननानैबो मिथिया बेसेबां इयार्स जाखो बेखौबो जेबो मिथिया बेबायदि जायो बेबायदि आरोना सोरनाबा सोरनाबा मिथियो खिन्थु जोंना आबौआ माने खोमायानो बारा खोनाया आरोना मा होनना बुंनो लोगोफोर